आजिखालिथ' माने बांलासो लिरोमोन ओइथिया एसे साफा खालामबाय थादोंमोन ओरै मा जाखो गलांबाय जाबदानियावसो नांगौ इयाव नाङिखायसो आरो दाबो गुदुं मोनदों माथो लाखिदो बारा खारनो थाखाय आरो जों दिनै खारनानै आर्मि आथिं नागिरबाय थाबा बेयावनो खनसे पिस्तल हगारनानै बे खारनायनिमोन आरो न' खारनो थाखाय बोहैथिया एसे साफा खालामबाय थादोंमोन ओरै मा जाखो गलांबाय जाबदानियावसो नांगौ इयाव नाङिखायसो आरो सानखौ साफा खालामदों जारि बर'निसो नालाय थाबायबाय थायोमोन नालाय बेयाव सानसेखालि बैथिया बे साफा खालामबाय थादोंमोन बै रुमाव आरो साफा खालामबाय थानांगौ बोरै जाखो बेयावनो होनानै दाबनानै नांलाबाय बेयाव नाङिखायसो आजिखालिथ' माने बांलासो लिरोमोन